दाबो इउपिआवनो दङ। गाबोन फुंनि 8टासोआवसो मोनहैगोन। नेटआनो मोजांखौनो मोना। लाइभआनो थिग जायासै माथो। इउपिआवनो दाबो इउपिआवनो। गाबोन फुङावसो मोनहैगोन। मालाय दासो गायहांदों गायो ओरैनो हालेवहांदोंल' सोरबा सोरबा गायगासिनो दङ। जाला अबस्थायानो गैला दुगैनो लुबैनाया हामला। गोलोमजोबखाबाय फांखायानो खामानि होआ। उन्दुनो मालाय बेसेबां उन्दुनोलै। बिराद गरम। माथो रावबो फैथारासैलै। मा बागान बियो? सुमफ्राम? सुमफ्राम देन्जारमोन। एसे नायलाबायनानै लादो इउपिनि सिनारिफोरखौ। नै सुमफ्राम बागाना, सुमफ्राम बागानजोब फुरा सुमफ्राम बागान। अंधेरा कौन हो रहा? चाय